आं प्रमद बसुमतारी दिनैनि बाथ्रा दान्थेलायनाय आयदा गोदान हादोरारि सोलोंथाइ खान्थिनि गेजेरजों फिसा फिसा रावफोरा जौगाखांनो खाबु मोनगोन। आङो बे आयदाखौहाय गनायनानै लादों। नंगौ थारैनो बे गोदान सोलोंथाइ खान्थिनि गेजेरजों फिसा फिसा हादोरारि रावफोराबो जौगाखांनो खाबु मोनगोन। मानोना बेवहाय गुदियावनो फिसा फिसा रिजनेल लेंगुवेज बेफोरखौहाय बिथा खालामनानै बे NEP खौ खालामनाय जादों। दा सिगांनि समावहाय जोंनि सोलोंथाइ खान्थिया 10+2 मोन। दा बेखौहाय बोखारनानै 5+3+3+4 बेवहाय बेबायदि स्टेजावहाय राननाय जादों। दा बेवहाय गिबियावहाय 5आवहाय दङ जोंना बेवहाय मोननै दङ अंगनबादि बा प्रि स्कुल आरो बेनि उनावहाय क्लास 1 and 2 आरो बेनि उनावहाय आरोबाव 3 आवहाय जोंहा दङ बेवहाय आप टु क्लास 5 सिम। दा बे क्लास 5 सिमावहाय बेवहाय NEP आवहाय लिरनाय दङ जे गासिबो फरायसाफ्रा गावनि रिजनेल लेंगुवेज बेवहाय फरायसाफ्रा सोलोंथाइखौ लानांगोन। दा जुदि सासे गथ'आ जुदि उन्दैनिफ्रायनो गावनि बिमा राव एबा गुदि सोलोंथाइखौ लायोब्ला थारैनो बियो मानो होनबा जुदि उन्दैनिफ्रायनो जुदि गावनि रावखौ सोलोङोब्ला हयथ' बिनि इन्ट्रेस्टआ बांसिन जागोन। जुदि जोङो उन्दैनिफ्रायनो गुबुननि लेंगुवेजखौ सापज हमनानै ला बर'नि सोलायै बर' सुबुङाबो जुदि इंलिश मिडियाम फरायोब्ला जितु बे क्लास 5 सिमावनो जुदि इंलिशाव फरायखायोब्ला बे आरोबाव गुबुन गोजौ लेभेलावहाय बे फरायनो गोसो जानाय नङा। दा बेबायदि नोजोरखौ नायोब्ला जुदि बे क्लास 5 सिमावनो गावनि बर' रावखौ एबा रिजनेल लेंगुवेजाव सोलोंथाइ लायोबा आरो बे गोजौ फारसेबो सोलोंथाइ लानो बियो थारैनो गोसो होगोन। दा बेफोरखौ बिथिंखौ नायोब्ला थारैनो बे NEP 2020 नि गेजेरजों उन्दै रावफोराबो जौगाखांनो थारैनो बे खाबु मोनगोन, बेयो सैथो। दा बेनि अनगायैबो जोंहा आरोबाव दंबावो जे सिगां समावहाय फरायसाफ्रा हमनानै ला क्लास 12 नि उनावहाय मोजां एडमिशन बा क्लास 10 नि उनाव मोजां कलेजाव एडमिशन लानोब्ला जोंहा मा जायोमोन बेवहाय मोजां जायफ्रानोखि पार्सेन्टेज मोननाय बिसोरल' मोनोमोन। नाथाय दा बे NEP फैनाय लोगो जोंहा मा जागोन इन्ट्रेन्स सिस्टेम जागोन। दा नोंथाङा HS पास जाखांनायनि उनावबो नोङो इन्ट्रेन्स होनांगोन। दा इन्ट्रेन्सफ्रा फ्राय जोंहा मा जायो अपसनेल। दा अपसनेलाव जायोबा लेंगुवेजफ्रा मोनथाम मोनब्रै मोनबा जागोन। हमनानै ला इंलिशल' थानाय नङा। दा इंलिशनि अनगायैबो बर' थागोन, हिन्दी थागोन, एसामिस थागोन। दा बेबायदिबा सापज नोंहा जुदि गावनि रावाव जुदि एक्सपार्ट हमनानै ला नों बर' मानसिबा बर' एक्सपार्ट बा नों हयथ' नों बेवहाय साबसिनै नों मा हागोन बेवहाय मा होनो एटेम्प खालामनो हागोन बा बुजिसिननो हागोन। दा बेफोर बिथिंखौ नायोब्ला थारैनो NEP नि गेजेरजों उन्दै रावफोरा बे जौगाखांनो खाबु मोनगोन। दा बेनि अनगायैबो सापज नोंहा हमनानै ला नोङो गुबुन रावखौ सोलोंनोनो गोसो गैया। दा बेवहाय NEP नि गेजेरजों जोंहा मा होनो माखासे हमनानै ला नोङो बिनि अनगायैबो माखासे टेक्निकेलि बा आर्ट कालचार दा बेफोरावहाय नोङो गोसो होनानै मा खालामनो हायो बेवहाय माने गोसोबायदि नों थांनो हागोन। दा बेफोरखौ नायोब्ला जोंहा थारैनो NEP नि गेजेरजों जोङो उन्दै रावफोरा जौगाखांनो खाबु मोनगोन। स' गोजोन्थों।